बे बुब्लियाव नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा शेयार खालामनो खोनानो मोन्दों जोंहा बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा लोमजानानै दं होननानै नाथाय बिथाङा जेनगोनखौ मोनथिखानासो लोमजादों ना देहानि थाखायनो लोमजादों मोनथिला जों बिथांमोननि बायदि बुंनो साना बिथांमोननि सापर्टारफोरासो सोरबा 17 बोसोर पाप मावबोनायनि थाखाय अन्थाइ जाजादों होनलायो नाथाय जेब्ला हाग्रामा सार बिथाङा अन्थाइ अपारेशन जायाखैमोन बिनि मास मोनथामसोल' सिगां रनजित बसुमतारी बा फेरेंगा बसुमतारी बिथाङा अन्थाइ अपारेशन खालामदोंमोन बै समावबो जों मोनथिखादोंमोन नाथाय जों जेबो बुङाखै नाथाय बिथांमोननि बायदि जों बुंनांगौबा जों गोबां खोथा बुंनो हायो नाथाय जों बेबायदि जों खोथा बुङा दा बे बेलायाव जों बेखौ बुंबाय दा आं बेखौसो कुइसन खालामनो सानो दिनै बर'नि दैदेनगिरिफोरा गावजों गाव लोमजा साजा बे लोमजा साजा बा माबा मोनसे खैफोदफोराव सासेया सासेखौ नायलायो दिनै बिथांखौ नायनो रावबो बर'नि दैदेनगिरिफोरा बिथांखौ हस्पिटालाव लोगो हमहैदों ना हमहैयाखै बेखौसो कुइसन खालामदों दा सोरबा खालामदोंब्लाबो बिसायख'थि खाथि मोनफैनायखाय बिथांनि फटकफोरखौ बेबायदि हस्पिटालाव थानाय फटकफोरखौ शेयार खालामबा बेरेखा दोलोफोरा बानसावगोन साननानै सियानिबा हगाराखै जानो हागौ बा फेसबुकफोराव इउटुबफोराव आपल'ड होआखै जानो हागौ नाथाय जोंनि मोनथिनायाव बिथाङा दाख्लै जेब्ला बड'लेण्ड सीएम काप जायाखै बड'लेण्ड सीएम काप जानाय समाव बिथाङा गोलाव लामा हान्जा सुरनायनि जाउनाव बिथाङा गोब्राब लोमजानाय थासारिजों भुगिनांनानै दङ होननानै खोनानो मोन्दों दा जायखिजायानो जाया बिथांनि देहाखौ जों थाबैनो गोग्गो देहा मोनफिननायखौसो हास्थायो बिथांमोननि बायदि जोङो सोरखौबा माबा पाप नांनानै माबा जादों बेबायदि जों बुंनो साना नाथाय जों बुंनांगौब्ला जोंबो बुंनो हायो खियानिबा नंगौदां दा थार्मेल प्रजेक्ट बानायनो थाखाय बर' रायजो राजाफोरा बा पर्बतजरा हालामनि माखासे गामिफोरा हाखौनो हगारा होनबाय थादों दा बेयाव जाया बैयाव माने सेख'बाय थानो नागिरदों बिदिबो जानो हागौ मोनसे खोथायाव प्रमद बर' सारा मा खालाम सानदों जों मा खालामदों प्रमद बर' सारा मा खालाम सानदों जों मा खालाम जोंखौ मा खालाम सानदों बार बार बिदि फैबाय थायोबा जोंबो थैथां जुजिनाय जागोन जिउखौ जोङो दान होगोन थैहोगोन जोंबो जों मानो होनबा बे जायगायावनो जोङो स्थायी भाबै जों रायजो जानाय मानसि जोंनि बर'खौ जुदि सरकारा मानिना लायाब्ला जोङो बेखौ गोख्रों लामा लानाय जागोन नांगौबा जों सिखाव खयला नांखारगोन नांगौबा जोङो जिउ दान होगोन प्रमद बर' कम्पानिनि थाखाय बिराद गुलाय गुजाय जानानै दं भुमका बुंनाय माने जोङो आदानि कम्पानिखौ नाङा आरो जोङो बे जायगायावनो बिराद गोबाव स्थायी भाबै जों जागासिनो दंखायो दा जोङो जोंनि बे भुमका ओनसोलाव बिराद बुरजा गामि दङ सावथाल राभा बर' बायदि बायदि जाथि दङ दा बयबो जाथियानो बयबो हगारा होननानै बयबो नाखस खालामगासिनो दङ दा जेरैहाय बिनाया बुंनानै लानाय बायदि जुदि इउपिएल सरकार फैखांनायनि उनाव आं गोरिब गुन्द्रा आइ आफाखौ आं अननो हायाब्ला नायनो हायाब्ला आंनो सौथुना थैथों होननाय थिग बेबायदियाव दिनै गले गले लोमजाबाय थानाय बेमार जाबाय थानाय बेफोरबायदि जादों आं दिनै नोंथांमोननि सायाव समाय लायो बेखौ जुदि जोङो सरकाराव इउपिएल हान्जाया फैनाय लोगो लोगो नोंथांमोनहा बे बोसोरबायावनो बे बयनिबो न'खराव समान जाजोबनांगौ आरो जुदि खालामबायाबा सरकाराव थानानैबो नोंसोरखौ नायाबा सावैलाबायथार सौथुलाबायथारथों आङो मिथिबाय नोंसोर सावैलाबायथार जेराव मेराव सौथुथों आं एफा बुरजा रायनायाथ' सौथुआ जायो ने मावाबाथ' रायखागोन ना सावैलाबायखागोन ना बेखायनो आं दिनै समाय लाखाबाय आरो नै बयबो साखि दंखायो आं आदाया दं नालाय बेनि सायाव बुंखाबाय जोंना आइजो माहारिफ्रा समान समान बिसिडिसियावबो 50-50 मोननांगौ मेम्बारावबो 50-50 मोननांगौ सबबो बाहागो लाजोबगोन लाय आइजोफोर सोर बिमानि फिसाया बखालि थानांदों लावखार थानांदों दाहोना थानांदों बेफोरखौ जोङो गासिबो
फरायनो मोनैखौ फरायनो होगोन सोरबा बिमाया उन्दुनो न' गैया बेखौ न' होगोन सोरबा बिमाया रेशन कार्ड गैया सरकारनि जेबो मोनजायाखै बे बिमानो जोङो रेशन कार्ड होगोन मानो होनबा रेशन कार्डआ आइजो माहारिनि थाखायसो फैयो नङा होमबा बिमानि नामाव फैयो मानोना दिनैनि दिनाव बै पापफोरा लोगो लोगो नाङो आरोना गोदोनि समावसो फैखांनायनि उनाव पापआ नाङोनो बेबायदि आरो बै पापनि साजाखौ थैनायनि उनाव भुगिनांगौनो सोरगोआव भुगिहैनांगौनो बेबायदि होननानै मोनथियोमोन नाथाय जोंनि एक्सपिरियेन्सआव दा पापआ नों दिनै सोरनिबा गोरोन्थि मावबाय पाप मावबाय लोगो लोगो नाङो आरो बिथांमोननि सायाव बुंनो थाङोब्ला एफा हाजार हाजार बर' बिमा बिफाफोरनि जिथु जोंनि उदां बड'लेण्डखौ लानानै जों जे मोनसे समाव जांख्रिखांबोदोंमोन जों जे मोनसे समाव सोमावसारबोदोंमोन उदां बड'लेण्डखौ मोननो होननानै बैफोरनिबो सोरनिबा सावफोरा नांबायबायनो हागौ थिग बेबायदि जास्ट जों अनुभब खालामो आरो दा बे बेलायाव बेखौ बुंबाय जायखि जाया जोङो गाज्रि इन्टेनसन लानानै बुङाखै दिनै जुदि बुंनो थाङोब्ला दिनै दलाइ बिद्द बिटिआर बोथोर बिथांमोननि थाखाय खोथाफोरखौ बुंनांगौ जायो मानोना बिसोर नंखायखौनो माबा दानस' दुनला इदिट खालामनानै सोरखौबा ब्लेम होयो जोंनि हाग्रामा महिलारि सारखौथ' बिथांमोना ओरैबायदि गाज्रि खोथा बुङो नाथाय जों खोथा बुंनो सानोब्ला जों जुदि बुंनांगौब्ला नोंथांमोननि दोलावसो नोंथांमोननि सोरबा MCLA सोरबा BCDC चेयारमेन सोरबा मेम्बार खालि नारि केलेंकारिल' है दलाइ बिद्द बिटिआर नोंसोरनि दलावसो गोबां नारि केलेंकारि दं सोरखौ कास्टममोनखौ नोंथांमोना मा बाथ्रा बुंबाय थायो जोंनि सारमोनखौ मा बुंबाय थायो बुंनोब्ला नोंसिना देख भिडिअ दं मोनथिबाय हा नोंसिनासो बिमायनि फिसाजोजोंनो बेबायदि एसे लाजिनांगौ माखासे सिमा थायो नङा होमबा दा नोंसोरखौसो बुंनो हायो जों बाथ्राया बेफोरबायदि आरोना नाथाय दलाइ बिद्द बिटिआर नोंथांमोननि माबाखौ भिडिअ केपसनफोरखौ नोंथांमोननि पस्टखौ नुयोब्ला जोंबो नोंथांमोननि सायाव बुंफिननो जोंबो लुबैयो नाथाय समाजाव थांना थानाय हिसाबै जों बांद्रायखौ बायो नङाब्लाथ' नोंथांमोननि सारा दाख्लै बड'लेण्ड CEM काप जानायनि उनावनो गोलाव लामा हान्जा सुरनानै चेन्नाइआव थाहैनांदों जों बैफोरखौ जों सिगाङावनो मोनथिदों जों मानो बुङाखै नोंसोरनि बायदि 17 बोसोर पाप मावनायनि थाखाय अन्थाइ जाजाबाय होनना जोङो मोनथिबाय बेमारफोरा बेबायदि मानसि सिनायनानै जाया बेमारफोरा बेबायदि सोरबा पापनि थाखाय जाया समनि जाउनाव थासारिनि जाउनाव दिनै गाबोन गोबां पलुसन फैबाय नों लामा हान्थिबाबो ट्रेक्टर बाला लांनाय अन्थाइ लांनाय हाद्रि हाला गुफुंनाय गारि मटरनि उखुन्दै बेबायदियाव अन्थाइ जानाया स्वाभाबिक मिथिबाय थ' बेखायनो पलिटिकेलनि नामाव राजखान्थिनि मुङाव राजखान्थि खालामनो सोरखौबा ब्लेम खालामनो नंजां बाजां नंखाय बाखाय पस्ट होनाय बैफोरनिफ्राय गोजानाव थायोबा मोजां होननानैसो जों सानो मैयानि दिनाव जोंनि गहपुर बरफुख्रियाव बिटिआरनि CEM बिथां प्रमद बर'आ फैनांगौमोन मानो फैनो हायासै हा बेफोरबायदि आरो दा बेखायनो बेखिनिखौ बुब्लियाव बेखिनिखौ बुंबाय BPF हिसाबैथ' जोङो खुनु जिंगा सिनांगौ गैया मिथिबाय BPF हिसाबै जोंहा जेबो जिंगा सिनांगौ गैया जातिनि थाखाय सोरबाया जुदि खौसेथिखौ लुबैथारदोंब्ला जोंहा बेयावबो माना गैया खिन्थु BPF हिसाबै BTC आव BPFआनो सरकार थागोन बे डेम सियरखा बेवहाय खुनु डाउटफुल गैया बेवहाय BPF सापर्टार हिसाबै जोंहा खुनु गिनांगौ गैया आरो दलाइ बिद्द बिटिआर नोंथांमोना मा होनबाय थादों BPF गैला हो दिनै UPL खालामनाय BJP खालामनाय GSP खालामनाय अयन दलाव सापर्ट खालामनाय सापर्टारफोरा दिने दिन BPF दलाव जोगदान जाफैगासिनो दङ बेबो नट अनलि मोनसेल' समष्टि बे मोनसेल' समष्टियाव जयेन जाफैयाखै BTC आव थानाय गासै 40टा समष्टियावबो जेब्लायबो गुबुन दोलोनिफ्राय BPF दोलोआव दिनै जोगदान जाफैगासिनो दङ अब्ला जों BPFआ गोदोनि समावबो मजबुतखामोन आरो दा गुबुन दोलोनि सापर्टारफोरा BPF दोलोजों फैबावनायाव बेसेबां मजबुत जागोन बेखौ साननानै नाय आरो दिनै
प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि मावनाय दांनाय बिथांमोननि गोसो गोरबो बिथांमोना जाथिनि थाखाय बे ओनसोलनि थाखाय बे हालामनि थाखाय बे बिटिसिआव थानाय गासैबो जनगोष्ठीफोरनि थाखाय खामानि मावनायनि डिफारेन्सखौ नायोब्ला हाजों अख्रांजों समान फारागथि दं। दिनै प्रमदआ खोथा होनाय मोनसेबो खोथा लाखिनो हायाखै। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गैयैखौ दिनै लांदांनिफ्राय बिथाङा 2003 मायथाइनिफ्राय जेब्ला बिटिसि सुक्तिया जाजेनदोंमोन बै समनिफ्राय मोनफा मोनफा मावनानै दिनै नोंथांमोनखौ बे स्टेजाव लाबोनानै दोनफैदों। दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ नोंथांमोना धुप धुनाजों बिबार मालाजोंसो सिबिनांगौ। अरायसम बिथांनि गोलाव जिउमानि थाखायसो जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबनांगौ। जुदि बिथां गैयामोनब्ला दिनै नोंथांमोननि बिटिसिआ बेबायदि साबना हामना जानाय नङामोन। मिथिबाय? दा बेखिनि बुब्लियाव बेखौ बुंबाय। दा गोदानै हाबनाय बर' गामिफोरखौ लानानै इउपिपिएलआ मा खालामदों? गावसोर भट मोनजोबगोन होनदों। नाथाय जेब्ला बेवहाय खुंथाय सरकाराव जोङो डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जोङो डेम'क्रेसिखौ जोङो जोंनि गणतन्त्र भाबै जेब्ला जोङो जोंनि गणतन्त्रखौ निस्थार भाबै जोङो सामलायलांगोन अब्ला बेयाव बिसायख'थि सिस्टेमाव मोनफ्रोमबो दोलोनिफ्राय फैगोन। दा बेवहाय कंग्रेसआबो मोनगोन, बिजेपिआबो मोनगोन, दिनै बिपिएफआबो मोनगोन, इउपिपिएलआबो मोनगोन। बेवहाय गोदानै हाबबानो जे इउपिपिएलनो भट होजोबगोन बे नङा। आरो दरबैसे गामि हाबदों? दिनै गामि हाबदों होननानै समस्थिथ' बारायाखैना। बे समस्थियावनो बेयावनो थाखानाय समस्थियावनो 7टा 8टा समस्थियाव गोदानै हाबनाय बर' गामिफोरखौ रानै हरदों। अब्ला बे गोदान भटआ बोरै फेक्टर जानो? जेरावहाय थाखानाय माखासे भटारफोरानो बै जायगायाव मजबुतखा। जोङो जास्ट सोरायनानै हरजानाय भटार्स। दा मोनसे मोननै भटार्सआ बेयाव फेक्टर जाहैनो हाया, साप्लिमेन्टफोरसो जाहैगोन बिसोर। बेबायदि आरो बाथ्राया। दा बेखायनो जोङो जेबो क्लेसिं लाबोनो सानाखै। नाथाय दलाय बिद्द बिटिआर सोरबा राजिबमोन बायदिबा जोंबो गोबां खोथा बुंनो हागौमोन, नाथाय जों बुङा। बिथांनि गेट वेलसनखौ जों हास्थायो, बिथांनि देहाया थाबैनो गोग्गो जानायखौसो जों हास्थायो। नाथाय बिनामोन बुंनाय बायदि बिनाया जे गावनो देग बुंनानै लानानै बेबायदि गले गले बेमारजों भुगिनांगासिनो दङ। प्रमद साराथ' थांखि गोबां दैदेनगिरि। थांखि लानायाव बांद्राय सानद्रायबाय नामा? ना आं जेनखासिगोन, आं जेबो मावफुंजोबनो हाला होननानैसो सानखाबाय नामा? जुदि सानखाबायब्ला, साननायनि थाखायनो जुदि बांद्राय टेनसनाव बेबायदि जादोंबा दानो कमप्रमाइस जानाया मोजां। जाथिखौ बयबो हास्थायो, खौसेथिखौ बयबो हास्थायो। नाथाय जों नोंसिनावदि आर्ज खालामदों, रिकुवेस्ट खालामदों बे नङा। जोंहा बिपिएफ हिसाबै मजबुतखा, जोंनि बिथाखौ रावबो सोमावनो हाया। जोंनि जिथु खुन्था बे खुन्थाखा। दिनै फेरेंगाया होनलाबायदं रबिराम नार्जारिया इउपिपिएलजों फैनो गोसो, नाथाय हाग्रामा सारनि थाखायनो फैनो हाया होननानै बुंदों। ৰবিৰাম ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো আৰু তেওঁ নিজে ইউপিপিএল দলত আহিবলৈ ইচ্ছুক হৈ আছে। কিন্তু হাগ্ৰামাহে কাইদ হৈ আছে। হাগ্ৰামা কাইদ, এই কাইদক পাৰ হৈ পেলাই আমাৰ ৰবিৰাম দাহিহঁতে কেনেকৈ আহিব সেইটো অলপ চিন্তনীয় কথা। হাগ্ৰামাক বাদ দি সকলোৱে অহাৰ সম্ভাৱনাটো বেছি, 90%। 10% হাগ্ৰামাৰ ওপৰত নিৰ্ভৰ। সেই 10% ওপৰাই পেলাই আহিব পাৰে। आरो बिथाङा मा हाइकाट खालामनो नायदों, मा फोरमायनो नायदों? महिलारि बिथाङा सासे गियानि मूर्ख होननानै बिथाङा साजायनो नागिरबाय थायो। नोंसो सासे गियानि मूर्ख फेरेंगा। हाग्रामा महिलारि बिथाङा सासे गियानि गुनि व्यक्ति आरो बर' हारिनि बिर जोहोलाव, बर' हारिनि बर' बिमानि सासे बिर जोहोलाव फिसा बे। नों मा बुंबाय थानो सानदों? रबिराम नार्जारिया इउपिपिएल दोलाव मालाबाबो फैया, मिथिबाय? जों मिथिगौ बेफोर खोथाखौ। नों मा मिडियायाव नंखाय स्टेटमेन्ट होबा सोरबा रायजो राजाया गनायगोन नामा? नोंसोर मिडिया स्टेटमेन्टनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ बुरबक खालामनो सानदों, नाथाय रायजो राजाफोरा नोंथांमोननि खोथाखौ गनायाबो, खिफियाबो, गुजुआबो। बेखिनि बुब्लियाव बेखिनि खोथाखौ बुंबाय। नोंथांमोना मोजां मोनदों, गाज्रि मोनदों, नोंथांमोननि गोसो। खिन्थु आङो एज ए जेनेरेल भाबै खोथाखौ बुंबाय। सोरखौबा दुसियोब्ला सोरबायाबो दुसिफिननो लुबैयो, नङा होमबा? मानोना खुगाखौ, माखासे गोहोखौ बै दलाय बिद्द बिटिआर मोननोल' हराखै, बयनोबो हरदों, नङा होमबा? स' बेबायदि आरो रावा। स' थेंक इउ।